खुलुमबाय रायजोफोर, दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ फैगौ 28 जुन खालाराव हादोरसायाव एबा आसामाव फिन आरोबाव एलपि आरो इउपिनि जर'खा टेट आनजाद जागोन। बर', गार', मणिपुरि आरो माखासे बिजोंनि फोरोंगिरि मासिनि थाखाय खुंजागोन टेट आनजादा। फोसावथायखौ थांनाय 6 जानुवारि खालारावनो होदोंमोन। गासै मोन 15 मिरुआव जागोन आनजादा। सेन्टार तामुलपुराव 3, गवालपारा आरो क'क्राझाराव 2 सेन्टार थागोन आरो कामरुप मेट्र', कामरुप, हजाइ, सनितपुर, कार्बि आंलं, काछार, धेमाजि, डिमा हासावआव 1 सेन्टार थागोन। बर' बिजोङाव 6147, गार'आव 640, माराव 227, मणिपुरियाव 639, गासै बिजाथिया एलपिआव 5423, इउपिआव 5865, जेराव एलपिआव बर'आव नायोब्ला 4366, गार'आव 464, माराव 181, मणिपुरियाव 421, गासै 5423 बिजाथि। इउपिआव बर' बिजोङाव 4929, गार'आव 332, माराव 134 आरो मणिपुराव 470, गासै 5865 बिजाथि। टेट आनजादनि सोमोन्दै मिथिहोदों सेबानि गाहाय आनजाद सामलायगिरि दर्शना बराया। दासान्दि आसाम रायजोनि गोबां जायगायावनो ड्राग्सनि बेरेखायै गोख्रों अपारेशन खालामबाय थादों। बेबायदिनो आसाम पुलिसा शिबसागराव ड्राग्सनि बेरेखा हाबाफारि लानाय समावनो माखासे सुबुंफोरा ड्राग्सनि फालांगि खालामनाय, गोबां बिबांनि ड्राग्स बोखांनो मोननाय, जेराव मैया गोबां बिबांनि ड्राग्स बोखांनो हानाय गासै 13 कौटि रांनि ड्राग्स, हिर'इन आरो गान्जाखौ सावदों। थांनाय माखासे सानफोरनिफ्राय जब्द खालामनाय फेग्रा मुवा आरो हिर'इनखौ जयैनो शिबसागर राजाबारियाव थानाय सुकापा माल्टि स्पेशेलिटि देहा फाहामसालिनि लांगोनायाव फेग्रा मुवा सावनाय हाबाफारिखौ लानाय जायो। पुलिसा 3 केजि 877 ग्राम ड्राग्स आरो 1 किल'ग्राम 9 ग्राम गान्जा आरो 2960 पेकेट गुबुन हादोरारि सिगारेटखौ सावदोंमोन। पुलिसा फोरमायनाय बादिब्ला सावनाय मुवाफोरनि बेसेना खमैबो 13 कौटिसो जागोन होनना मिथिहोदों। सिनियर एसपि अफ तामिनबा एसएसपि पापरि सेटियाया बिथाङा बुङोदि, जों गोबां रोखोमनि फेग्रा मुवाफोरखौ गारबाय, जाय मुवाफोरा सिगांनिफ्रायनो शिबसागर पुलिसनि आखायाव दं। जोंनि नाजानाया बेखौ थि खालामो दि इयुन जोलैनि थाखाय बेनिख्रुइ बांसिन गिलुबालु जेबो जाया। जों बिथांमोनखौ खावलायो दि बे हुदानिफ्राय गोजानाव थानांगौ आरो गावनि समखौ गावनि इयुनखौ महर होनो थाखाय दिहुनथाय महरै बाहायनायाव बांसिन गोसो होनांगौ। जों ड्राग्सनि हेंथायै जुजिबाय थागोन। जों खौरां मोननाय लोगो लोगोनो गोख्रोङै हाबाखौ मावलांबाय थागोन होननानै फोरमायो एसएसपि बिथाङा। फैगौ 1 जुलाइ खालारनिफ्राय 3 जुलाइसिम भारतआव दावबायफैगोन जापाननि गाहाय मन्थ्रि साने ताकाइचिया। बे दावबायनायाव 10थि भारत जापान बोसोरारि जथुम्मा खुंनाय जागोन होनना भारतनि बायजोआरि मन्थ्रि बिफाना फोरमायदों। बे समाव सांग्रां जा, क'क्राझाराव आइजोनिफ्राय सनानि चेन सेख'नाय जाथाया ओनसोलनाङैनो सोमखिखांहोदों। मैया बेलासि समाव क'क्राझार टाउनाव सासे बाइकजों फैनाय चेन स्नेचारा सासे आइजोनिफ्राय सनानि चेन सिख'नानै लानानै थाङो। बे जाथाया रेलवे स्टेशन र'डआव सोमजियो जेब्ला चन्दना रायआ रेलवे स्टेशननि साखाथियाव थानाय गावनि बिमादै बिष्णु रायनि न'आव थांनानै गावनि खाथिनि न'आव फैफिनगासिनो दंमोन। बे समावनो सिखावआ गोदोनायाव गाननाय चेनखौ साबख'नानै लानानै थाङो। पुलिसा ओनसोलनि सीसीटीवी फुटेजखौ बुथुमनानै जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदों। फारसेथिं ओनसोलनि सुबुंफोरा अजद होदों दि रेलवे स्टेशन ओनसोलाव गोबाव समनिफ्रायनो जौ आरो फेग्रा मुवाजों सोमोन्दो थानाय खामानिफोरनि मोनसे मिरु होनना फोरमायदों। पाटनायाव थानाय सासे साब इन्सपेक्टर तामिनबा एसआइआ मैया बिहारनि दरभंगा जिल्लायाव गावनि बियादैनि फिसायखौ 3 बोसोर बैसोनि मोजां मोनज्लायनायनि सायाव बुथारनानै गावखौनो खर'आव गुलि गावनानै गावखौबो फोथैना लानो नाजायो। बे जाथाया बिहाराव मोनसे सोमखिखांनाय थासारि सोमजिहोदों। बेराफारसे पुलिसा जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदों। फारसेथिं बुथारनायाव लोब्बा थानाय गुबुन माखासे दायनिगिरिफोरखौ हमनो थाखाय नाजागासिनो दं, जेराव जाथाय खालामखांनायनि उनाव दायनिगिरिफ्रा खारखोमादों होनना मिथिनो मोननाय जादों। बे जाथाया मैया फुंबिलि समाव
बाहादुरपुर पुलिस थानानि सिङाव थानाय मोनसे गामियाव जादोंमोन। दासान्दि एसआइ दायनिगिरिया गावखौ गुलि गावनानै जोखोम जानायनि उनाव गंसे प्राइभेट हस्पिटालाव फाहामथाय लानो गोनां जागासिनो दं होनना रिपर्टआव फोरमायदों। MBBS उथ्रिसार जानो हानाय सद्दल कर्मकारखौ दुलाराय आसाम बेंगलि फेडारेशननि मोनसे हानजाया दुंब्रुदै बरायदों। क'क्राझार जिल्लानि फकिराग्राम टाउननि फालांगिरि प्रदीप कर्मकारनि फिसाज्ला सद्दल कर्मकारा गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालिनिफ्राय MBBS फराफारिखौ उथ्रिसार जानो हाबाय। मैया बिथांनि उथ्रिसारनायखौ लानानै दुलाराय आसाम बेंगलि फेडारेशन आफादनि मिरु आफादनि लेङाइ आफादगिरि गपाल घोषनि दैदेननायाव मोनसे हानजाया बिथांखौ बरायदों आरो मान बावदों। बे हाबाफारियाव बाहागो लायो गाहाय नेहाथारि इन्द्रजित देबनाथ, क'क्राझार जिल्ला आफादनि गाहाय नेहाथारि देब सरकार, शक्ति आश्रम ओनसोलारि आफादनि गाहाय नेहाथारि सुब्रत शर्मा, सिटिला ओनसोलारि आफादनि आफादगिरि हिरा रय आरो फकिराग्राम ओनसोलारि आफादनि मावफुं आफादगिरि सादन पाल बिथांमोनाबो नुजाथिनानै डक्टरखौ दुंब्रुदै बरायो। मोनसे गिख्रंथाव आरो दुखुनांथाव जाथाय। चिरां जिल्लानि दांतल बासुगाव थांनाय लामा काकरागावआव गिख्रंथाव जाब्रबथाय जानानै थाङो। गावनि गोख्रैथि एबा स्पिडखौ कन्ट्रल खालामनो हायैनि जाहोनाव AS19Y4377 किया गारिया लामा सेरनि फुख्रियाव गलांनानै ड्राइभारनि जिउ खहा, जाय जाथाया मैया जानानै थाङो। जिउ गोमानाय ड्राइभारखौ गवालपारा जिल्लानि हाराधन दत्त होननानै मिथिनो मोननाय जादों। ओनसोलनि थागिबि रायजो राजाफ्रा जाब्रबथायखौ नुसनना पुलिस बिफाननो लोगो लोगो जाथायनि बागै खौरां हरनाय जायो आरो लोगो लोगोनो पुलिसनि SDRF फायार सार्भिसआ जाथायथिलियाव सहैनाय लोगो लोगो गारिखौ बोखांनो हायो आरो गोथै सहखौबो बोखांनानै पस्टमर्टम आनजादनि थाखाय लानानै थाङो होनना मिथिनो मोनदों। फकिराग्रामनि सिदलायाव मोसौ सिखावनि उदखार। थांनाय हरनि समाव सातामारि गामियाव गंसे गलिनिफ्राय हालिसे मोसौ हालुवाखौ खावनानै लाङो सिखावफोरा। क'क्राझार जिल्लानि फकिराग्राम पुलिस थानानि सिङाव थानाय सातामारि गामिनि थागिबि अनिल राय मुंनि गंसे न'खराव सिखावा फैनानै हालिसे मोसौ हालुवाखौ खावना लांनाय जाथाया ओनसोल नाङैनो गोख्रों सोमखिखांहोदों। जाय जाथाया माब्लाबा माब्लाबा क'क्राझार जिल्लायाव सोमजिहोबाय थायो। बेबायदिनो फिन आरोबाव सोमजिदों मोसौ खावनानै लांनाय जाथाय। थांनाय बुधबारनि मोनाबिलियाव वेनेजुएलानि राजथावनि काराकासआव मोननै गिख्रंथाव बांग्रिं मावनायनि जाहोनाव खमैबो दासिम सा 235 सुबुंनि जिउ खहा जानायनि खौरां मोननाय जादों आरो 4300निबो गोबां सुबुंफोरा जोखोम जायो। रैखाथि हान्जाया जोखोम जानानै थानाय आरो थैनाय सुबुंफोरखौ नागिरनाया सोलिगासिनो दं, जेराव थैनायनि अनजिमाया आरोबाव बांबावनो हागौ होनना मिथिनो मोनदों। दुखुनांथाव बाथ्रा होननानै बुंनांगोन, बांग्रिंनि जाहोनाव जायगायावनो आरो देहा फाहामसालियाव जिउ गोमानाय सुबुंफोरनि गासै अनजिमाया सा 235 जाहैबाय। सावस्रि मन्त्रि कार्लस अल्भाराड'आ बृहस्पतिबार कालाराव हादोरसा खौरां बिजोंनि गेजेरजों बुङो दि बुधबारनि बेलासियाव 7.2 मेगनिट्युड आरो 7.5 मेगनिट्युड रिक्टार स्केलनि बांग्रिंआव गोबां सुबुंफोरनि जिउ खहा जानायनि खौरां मोननाय जादों, जाय वेनेजुएलानि 100 बोसोरनि बांसिन समनि गेजेराव बयनिख्रुइबो गिख्रंथावनासिन बांग्रिंफोरनि गेजेराव मोनसे, जाय सा 235 सुबुंनि जिउ खहा, गोबां न' बां खहा आरो 4300निबो बांसिन सुबुंफोरा जोखोम जादों होनना बिथाङा बुंदों। 22 बोसोर बैसोनि मिस इउनिभार्स ओडिशा 2026 नि पुनाम महारानाया फैगौ आगस्त दानाव गोदान दिल्लीयाव जानो गोनां मिस इन्डिया इउनिभार्सनि बादायलायनायनि फारसे गावनि रोंग'थिखौ दिन्थिदों आरो बेनि फारसे गोसो लाखिदों। काउन्टडाउन जागायनाय लोगो लोगोनो पुनामआ टाइट ग्रुमिं आरो ट्रेनिं सिजनजों मोगा-मोगि जानानै गावनि गोसोजों फोरमायो दि बे बादायलायनाया आंनि थाखाय मा ओंथि दं। आं बेखौ बुंनो हाया दि बेयो मोनसे बादायलायनाय एबा बिमुंल', बेयो आंनि थाखाय बुहुम, मानोना बेयो आंनि थाखाय उन्दै समनिफ्रायनो लानाय सिमांनि गिबि गिदिर थांखि। आं बेबादि प्लेटफर्माव बाहागो लानानै ओडिशानि थाखाय गोग्गानाय मोनदों आरो बेयो आंनि बिमा-बिफा, बोसोनगिरि आरो फोरोंगिरिफोरनि थाद'नाय गैयाजासे मददनि थाखाय जाफुंदों होनना
बिथाङा बुङो। थांनाय बुधबारनि मोनाबिलियाव वेनेजुएलानि राजथावनि काराकासआव मोननै गिख्रंथाव बांग्रिं मावनायनि जाहोनाव खमैबो दासिम सा 235 सुबुंनि जिउ खहा जानायनि खौरां मोननाय जादों आरो लोगोसे 4300निबो गोबां सुबुंफोरा जोखोम जायो। रैखाथि हान्जाया जोखोम जानानै थानाय आरो थैनाय सुबुंफोरखौ नागिरनाया सोलिगासिनो दं। दुखुनांथाव बाथ्रा दि बांग्रिंनि जाहोनाव जायगायावनो आरो गोबां देहा फाहामसालिफोराव जिउ गोमानाय सुबुंफोरनि अनजिमाया गासै सा 235 जाहैबाय। सावस्रि मन्त्रि कार्लस आलभाराड'आ बृहस्पतिबाराव हादोरसा खौरां बिजोंनि गेजेरजों बुङो दि बुधबारनि बेलासियाव 7.2 मेगनिट्युड आरो 7.5 रिक्टार मेगनिट्युड गोहोनि बांग्रिंआव गोबां सुबुंफोरनि जिउ खहा जानायनि खौरां मोननाय जादों, जाय वेनेजुएलानि 100 बोसोरनि बांसिन समनि गेजेराव बयनिख्रुइबो गिख्रंथावनासिन बांग्रिंफोरनि गेजेराव मोनसे, जाय 4300 सुबुंफोरा बे गिख्रंथावना बांग्रिंआव जोखोम जादों आरो बे जाथायाव सा 235 सुबुंफोरा जिउ गोमाबाय। बेराफारसेथिं बे जाथायाव गोबां न' बिल्डिंफोराबो खहा जादों होनना रिपर्टआव फोरमायदों। अखा बोथोर फैनायजों लोगोसे दैज्लां बोथोराव डेंगु बेरामनि खैफोदबो गिख्रंथाव महर लादों। मख'जाथाव दि भारतआव बोसोरफ्रोमबो दैज्लां बोथोराव थाम्फैजों सोमजिनाय डेंगु बेरामनि केसआ गिख्रंथाव महरै बांलांनो हमदों। बुहुमनां सावस्रि गौथुमनि बायदिब्ला थांनाय 2 जिथाइयाव मुलुगनाङैनो डेंगु बेरामनि अनजिमाया गोबां गुन बांदों। बेबादिनो भारत हादोरा बे बेरामजों बांसिन गोहोम गोग्लैनाय हादोरफोरनि गेजेराव मोनसे। डेंगु बेरामनि थाखाय दासिम जेबो थि भेक्सिन एबा एन्टिबाय'टिक फाहामथाय गैया। बेनिखायनो होबथानाय लैखोनफोरखौ थाबैनो हमदांनाय आरो थि समाव नांगौ रोखोम फाहामथाय होनाया बे बेरामनिफ्राय रैखाथि होनायनि बयनिख्रुइबो गोहोम गोनां राहा। तामिलनाडुआव विजय थालापतिनि सोरखारा तामिनबा टिभिकेनि बिसायख'थिनि सिगां होनाय रादायखौ जाफुंहोनानै तामिलनाडुनि सोरखारि देहा फाहामसालिफोराव जोनोम जागोदान गथ'फोरनि थाखाय सनानि आस्थाम स्किम फोसावदों, जेराव तायमामन टांगा मतिरा तिट्टम स्किमखौ सोरखारि मेडिकेल फसंथानफोराव गथ' जोनोम होनायखौ बांहोनानै गोदान बिमाफोरखौ हेफाजाब होनो थाखाय खालामनाय जादों। सोरखारि देहा फाहामसालिफोराव जोनोम जानायनि हारखौ बांहोनो थाखाय बे राहाखौ लानाय जादों। तामिलनाडुनि गिबि मन्त्रि विजय थालापातिया बे बाथ्राखौ फोसावो। बिसायख'थिनि सिगां बिथाङा रायजो राजाफोरनि सिगाङाव खोथा होदोंमोन आरो बेबादिनो खोथा होनाय लेखायै तामिलनाडुआव साफ्रोमबो जोनोम जागोदान गथ'आ 1 ग्राम सनाखौ मोननो हागोन। कामरुप नोगोरमा हान्थामेला बिबानगिरिनि मावखुलियाव नुजाथिदों मन्त्रि चरण बर'आ। मन्त्रिया नायगिदिंदों सालायगिरिनि फोरमान बिलाइ। दानिफ्रायनो गोनांथि जाथारगोन सालायगिरिनि लाइसेन्सनि थाखाय ड्राइभिं टेस्ट। गुवाहाटीनि हान्थामेला नांथानाय दबथायनो थाखाय थाबैनो ई-रिक्सा आरो ग्रीन बासनि बिथिङाव गोदान राहा लागोन बाथ्राखौ बुंदों मन्त्रि चरण बर'आ। बे समाव ड्राइभिं लाइसेन्स थाब्लाबो सांग्रां जानो नांगोन, मानोना गारि सालायगिरि लाइसेन्सनि थाखाय ड्राइभिं टेस्टआ गोनांथार होननानै मन्त्रि चरण बर'आ बुंथिदों आरो DTO अफिसफोराव थानो मोननाय नङा दालाल। बे बाथ्राखौ फोरमायथिदों हान्थामेला बिफाननि मन्त्रि चरण बर'आ। जों मिथिगौ बयजोंबो मोजां मोनजाग्रा मोनसे समनि बर' हारिनि थाखाय नांबोनाय जोहोलाव रन्जन दैमारिया दासिमबो जोबथेसालियाव दं। CBI केसजों एक्टिभ जानानै थानायनि जाहोनाव बिथांजों लोगोसे माखासे बारग' NDB केडारफोरा जेलावनो दासिमबो दं। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि 2020नि गेजेराव सुप्रिम कर्टनि फाइनाल रायखांनाय एबा गोदान हियारिंनि तारिखआ पाब्लिक डमेनाव फिन फोसावजायाखै, जायनि थाखाय गेदेमा बिथांनि बेल हियारिं जानो गोनाङा थाद'दों एबा थानो गोनां जादों, जेराव माब्ला जागोन बेनि बागै दासिम खौरां मोननाय जायाखै। जेराव जानानै थांखांनाय समावबो एबा जानानै थांखांनाय हियारिंआवबो उकिलफोरनि सम मोनै आरो गुबुन आयेनारि जाहोनफोरनि थाखाय हियारिंआ दोनथ'जादोंमोन। बेराफारसेथिं बिथां गेदेमानि बिनानाव अनजालि दैमारिनि नाजानाय आरो गोबां बारग' NDBफोरनि गोख्रों नाजाबोबाय थानायजों गोबां खेब हियारिं जानानै थांदोंब्लाबो मोजां फिथाइ थायाखै, जेराव गोबां खेब बेल हियारिं जानो गोनां समावनो उकिलफोरनि सम आरो खाबु होनो हायैनि जाहोनाव गेदेमा रन्जन दैमारिनि हियारिंआ आद्रा जानानै थादों। माब्ला बिथांनि फिन हियारिंआ जाफिनगोन, माब्ला बिथाङा जोंनि गेजेराव बर' हारिनि गेजेराव हारिनि थाखाय बिथाङा हाबा मावनो
ओंखारबोनो खाबु मोनगोन। बे बाथ्राखौ उननि समासो फोरमायसिगोन। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय SSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 8720358665 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन।
बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।